हेलो रायजोफोर गुड इभिनिं टु अल वेलकाम बेक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जालायबाय त नैबे समावहाय एसे संनोसैलाय आरोना जानाय आइटेम बानायनोसैलाय आङो एसे जानायनि भिडिअखौनो लानानै फैनो सानबाय नैबे मोनाबिलि गोजोन बेलासि समावहाय त दा लाहार फाहार खालामबायानो आरोना मोनाबिलिनि माने संबायानो टाइम जायाब्लाबो त एसे चिकेन जानोसैलाय दिनै आरो जानायखौ खम खालामा आरोना बाखि जियानो जाया मानो खामायनो हानाय हायिया उननि बाथ्रा त जानाया सिगाङाव खारन बर' माने ट्राइबेला जानायाव सानफ्रामबो मोजांखा त लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन बाहेरावथ' आरो मा मोनबावनो हाग्रानि मैगं थाइगंबो जेबो गैला जाहैबाय दा टाउननि बेबायदिनो जानाय आदारफोरखौनो जानांसिगोन आरो लकेल दाउफोरखौबो बबाव नागिरनानै मोननो बयलारफोरखौनो जानांसिगोन आरोना माथो खालामबावनो त' जियानो हक नैबे समाव आं एसे दिन्थिलांगोन लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन आरोना बिदिब्ला जागायलांगोन बानलु आरो बेदरखौ एकदम रेडि खालामनानै लाजोबखाबाय रायजोफोरनै जोंना बिदिनोसै आरो सानैनिल' आरोना जों रुमावहाय सानैल' थाखायो होबाय लागायनायानो एसे पियाजखौ मोजाङै होना लानोसै गोथाव जागोन ना जाया दिनै मिथिलालै आइटेमा माने एकदम सिम्पोल बानायनोसै आरोना बेलेग बेबायदि जेबो गैया त' माथो मोनबाय थानो एसे चिकेनखौ माने एवना लानोसै आरो खनसेयावनो होजोबखानोसै माने आलु सालु मिक्सार थ' जोंना बारा बेबायदि लोगोफोर गैया जों सानैल' आरोना थ' सानैजों माने बेसेबां जानो बेखौ गाबोनसिम जाजाबावलायसै आरो 100 थाखानियानो माने मेल्ला होनोसै जानाया बेखिनिया माने 300 थाखानि माल 300 थाखानि मैगं मा बुंनो आलु मटर नै पियाज वा दुन्दियाबो दाइनिल' त' फुलकबि बायदिसिना दंलाबायो आरोना ओरैबायदि दाम मा बुंनो मैगं गोथांनि दामा बिराद जाबाय बेदरखौ ओरैबायदि बरियानो ड्राइ खालामनानै लाबाय जेबो होथ'वाखै बर्थमान बेहाय दा हालदै होनोसै आरो एसे बानलु गोरान होनोसै आरोना टेस्टि जानायनि माने आङो जेबो होआलासिनो बेदरखौ फ्राय खालामग्रोना लाबाय आरो नङाबा खामोना त' बेनि थाखायनो आङो होथ'वाखैमोन दा एसे होनानै लानोसै हालदै सालदै होआबा आरो एसे समायना जायाना त' बेखायनो हालदैखौ एसे होनानै लानोसै आरोना बानलु गोरान रेड चिलि होबायलै आं आलौ ग्लुंबा माने आलौथोंसै आरो उपाय गैया एसे दुन्दिया होनांसिगोन फाइनालि लोगोफोर बेदरा मोनबाय नै गोथाव जागोन आरो बरियानो ग्रेभि खालामबाय आरोना सानैल'खा मानसियाबो सानैजों जानोसै 100 रांनि बेदरालाय आरो बेसेबांथो बुरजा जानोना जाजायो थेवबो सानैजों जासाबजायो आरो लोगोफोर संखांलायबाय आरो एसे दिनै रेस्टबो मोनदों त' बेरायबाय दिनैहाय बेरायनानै माने फैनायावनो एसे लेट जाबाय आरोना त' बिदिनोसै बिराद गरम फांखा लागायदों एसे जायगाया माने हराव एसे गुसु जायो आरोना त' जेन'क लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेबायदिनो सम सम ब्लगफोरखौ लानानै फैबाय थागोन आरो लोगो मोनगोन दारिखौ आङो माने एसे लाखिदोंमोन दा बांद्राय समायनाय मोनाखै आङो एसे सिननोसै आरो मोखाङा एसे गोसोम जालांबाय जायगाया गरम ना
बिनि थाखायनो एसे गोसोम जादों आरोना थ' खानायखौबो आङो एसे सिनजोबनोसो सानबाय थ' लोगोफोर लोगो मोनगोन दिनै आइटेमा एसे मोजाङानो जागोन एसे जानोसै आरोना थ' दिन्थिलांगोन एसे आइटेमा मा मा दङ ओंखामा मोनबाय बरियानो बेदरजों नै जागासिनो थ' टेस्टि जाबायलै होनोसै जानाया दाना जाबायलै लोगोफोर उपाय गैया बेदरा नै आइटेमा बेलेग जेबो बानायासै आलु एसे आरो चिकेन थाबाय बिदिनोसै आरोना गाज्रि मोनादै एकदम आं दिनै जानायनि भिडिअखौ लाना फैबाय नै बाहेरायाव बिदिनोसै जेरैबायदि जालाबायनांगौ आरोना जासाबनोसैलाय लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना गोजोन्थों बाय बाय